हेल' एभ्रिवान, माबोरै दङ? आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मा बाथ्रा बुंबावनो नागिरदों, नोंथांमोना एसे खोनासंदो, इन्टारेस्टबो जानो हागौ। नोंथांमोना जानांगौ बयबो कल खालामबाय एबा मिस कल हरबाय। बे नबजित नार्जारिनि जिथुनाखि बिनि नाम्बार 9152915246, बे नाम्बाराव आচ্ছা गोबाङानो खायफा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बुन्दुफोर भट होगोन ना होआ? दायो भट होनो रेडि जादो, 9था 9:30निफ्राय दे। ओमफ्राय रेडि दंखायो। बालाव लंकायाव थांबा राबन जायो। प्रनिता बायदि आं बर'खौनो रोंला रायजोफोर होनदोंसै स्टेजाव, उनाव जा लासिं सिं बर'आ। नंनायालाय नंगौ ब्र, बेफोरबायदि जाहैजोबो जोंनि बर' हारिफ्रा। थेवब्लाबो होनांसिगोन आरो, उफाय गैया, बर'निनो फिसा जाहैबाय नालाय। बेनिफ्राय दाथ' भटखौ होनांसिगोन ना, बयबो होलायदो, नायनोसै माबायदि जाहैयो। गासिखौबोथ' बिदि होननानै हागर जायाना, जेनेबा बर'नि गेजेराव सासे गेदेमा जाना थानायानो बहानि, नङा होमबा? दाथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि माबाया सेलिब्रिटिया खम नालाय, ओंखायनो एसे जौगाहोदो ना मा बुङो लोगोफोर? ओइ घन्टायाबो भट होनाङा इसोरनो, सैमा मानैनो। करनितायाबो बिदिनोथ' होनदों खेबसे, होनाङा। सोर मोसौ भट होनो नागिरदो? बिगुरफोरा होनाङा, भट होनाङा खान्था नोंसोरबो। खेबसेबो बिदिनो होनदो साला मोसौ गियान जानायफोरा। बिदि नङा ब्र, गासिखौबो बिदि बुंजाया। प्रनथाया जाहैबाय दा उन्दै फंबायखौ बिदि बुंनोसै होमबा? बेखौ एसे नायफिनदो, नायफिननानै देरहाहोदो, उनाव माबाफोर जाहैया बे बर'निनो सासे बेबो, नङा होमबा? सिगां जिबायदि जालांबाय बेखौ बाद होदो। बे बाथ्राया मा मिथिगौ ना? बेफोरखौ सानबाय थायोब्ला नेक्स्ट इयुन जेनेरेसना बेफोरबायदि दावगानायाव गोसो जनाय मा होनदों, गोसो जनाय नङा एबा गोसो होनाय नङा। गोबाङानो बुंदों, सिगांनि जिबायदि देरहालांनाय बर' सिख्लाफोर, बर' आइजोफोर दङ सानैसो, नामखौ आं थांखिला। दा बेफोरखौ लानानै बेफोरबायदि नेक्स्ट इयुन जेनेरेसननि सायाव खिथेरखौ होखारनो नाङा। नोंथांमोना गोसोआव लाखि, इयुनाव नोंनि गथ' गथाय, नोंनि जाथि बंस'आबो बेफोरबायदि जानो थांगासिनो दङ। आरो नेक्स्टआव नोंनि न'खरनि नोंनि गथ' गथाया जायोब्ला, अब्ला नों इयुनाव मा कमेन्ट होगोन? आচ্ছা, जियानो जादोला, बिराद कमेन्टखौथ' होदों, नुदों। मोनसे खोथा, मिस कल हरनायल'आवनो इसेबां बाथ्रा दिहुननो हादोंब्ला, ओरैबायदि मानसिफोर दङ सिख्लाफोरनि, सोरबा गाज्रि आखलनि हिनजावफोरनि नाम्बार नागिरनाय, नाम्बार बिहरनाय, आयौ मा बुंनो। ओंखायनो बेफोरखौ बाद होनानै एसे गोसो होदो, मिस कल हरदो, जेबो नङा।